हाग्रामायाथ' आबसुखौ रायनाया दिनैनि खोथा नङा जेब्लानो मोनसे सिचुवेसन जायो अब्लानो आबसुखौ बिथाङा रायनायाव अयभास दङ आरो बिथाङा दिनै आबसुखौ रायनानैनो बोरायलायफैबाय आरो आबसुखौ नंनाय नङि बुंगोन खारन बिथांनि जेसेबांखिनि मावनाय दांनायाव दुलाराय बर' फरायसा खौसे आफादा हारिनि जानानै बिथांनि मावनायाव गोजोननो हायाखै सापर्ट खालामनो हायाखै बेनिखायनो बिथाङा आबसुखौ डाइरेक्टलि माने गाज्रि मुं बुंनानै रायनाया बिथांनि सभाब इउपिपिएलनि मावख'आव खावलायहरनायनि गुबै थांखिया जाहैबाय मैया जोंनि नैबे अदालगुरि जायगायावहाय बिपिएफ हान्जाया दासान्दिनि चिफ इलेक्सन कमिशनारनि जि मोनसे डिलिमिटेसन बेनि सायाव जिहेतु इउपिपिएल हान्जानि सायाव गोबां मोनसे ब्लेम होदों बेनि सायाव जों एसे खैफोद होनो थाखाय नोंथांमोनखौ खावलायनाय जादों बिथाङा बुंदों जे जोंनि बिटिआरनि ओनसोलाव जि मोनसे लकसभा बा एसेम्बलि सेगमेन्ट दानायाव इउपिपिएल आरो दुलाराय बर' फरायसा खौसे आफादनि आखाइ दङ आरो बिथांमोननिनो साननाय हनायजों बेखिनि खामानिखौ मावनाय जादों होननानै रायजोफोरनि सिगाङाव बिथांमोना मोनसे ब्लेम होदों बियो टटेलि नंखाय खारन जुदि बियो जोंनि इउपिपिएलनि जुदि आखाइ थायोमोनब्ला जों बुंनांगोन जोंनि दिनैनि बे डिलिमिटेसननि थाखाय जि मोनसे ड्राफ्ट खालामदों बे ड्राफ्टआ थांनाय 2007 सनावनो जिहेतु बेखौ ड्राफ्ट खालामनाय जादोंमोन आरो बे ड्राफ्ट बायदिब्ला दिनैनि दिनाव जों मिन्थिनायाव खारन बे समाव बिपिएफआसो सरकाराव दंमोन काउन्सिलाव स्टेटआव एलायन्सआव दंमोन आरो बे हिसाबै जों मिथिदों बे समनि जितु मोनसे ड्राफ्ट बे ड्राफ्ट बायदिब्ला बिटिआर ओनसोलाव मोननै लकसभा जायो आरो बे मोननै लकसभायाबो जेनेरेलमोन जोंनि गोदोनिफ्राय जितु जोङो भारत स्वाधीन जानायनिफ्रायनो मोनबोनाय जितु क'क्राझार लकसभा एसटि बे एसटिआबो जेनेरेलनि माने रिजार्भआव गैयामोन जों मिथिनायाव लखिमपुर लकसभायासो एसटिआवहा दंमोन आरो बे ड्राफ्टआव नोंथांमोना नायोबा नुगोन 2007 सननि जि मोनसे ड्राफ्ट खालामदोंमोन आरो बेबायदियै जोंनि गेजेराव गोबां मोनसे गिनाय संखिनाय फैदों दुखु मोननाय फैदोंमोन जों इसिबां गोबावनिफ्राय क'क्राझार लकसभाखौ जोंनि एसटि रिजार्भआव जों मोननो हादोंमोन बे एबारनि डिलिमिटेसनाव बेयो थानाय नंला होननानै गोबां गिनाय फैदोंमोन आरो बेनिखायनो जोंनि इउपिपिएल हान्जाया बे ड्राफ्टनि सायावहाय गोथौयै बिजिरनानै चिफ इलेक्सन कमिशनारखौ गोबांसिन खावलायनानै जेरैखि जाया जोङो क'क्राझारखौ एसटि खालामनांगौ बे दाबिखौ दैखांबोनायनि थाखाय दिनै चिफ इलेक्सन कमिशनारा जोंनि जिखिनि क'क्राझार लकसभानि एसटि स्टेटास बेखौ दिनै लाखिनो थाखाय बिथांमोना फोसावदों ड्राफ्टआव सोसनदों आरो बेखायनो दिनै जोङो इउपिपिएल हान्जाया बरायदों खारन जायखौ लानानै गासै बर' हारिया दुखु मोननाय फोरमायदोंमोन बिखाखौ गावनाय बायदि मोन्दोंमोन जे क'क्राझार एसटिआ देग्लाय थानाय नंला होननानै आरो बेखौ दिनै चिफ इलेक्सन कमिशनारा इउपिपिएल हान्जानि खावलायनाय बायदि जिहेतु बेखौ एसटि बाहाल लाखिबाय बेनि थाखाय जोंनि इउपिपिएल हान्जा बा दुलाराय बर' फरायसा खौसे आफादा मोनसे रंजानाय लादों बर' हारिनि जानानै आरो बे रंजानायखौ दिनै हाग्रामाया मोनसे बुंदों जे बे जिहेतु बे रंजानायनि गुबै ओंथिया जाहैबाय इउपिपिएल आरो माने आबसुआनो बेखौ षड्यन्त्र खालामनानै जे अदालगुरि जानांगौखौ जिहेतु दरं बानायदों बेयाव इनभल्भ दं होननानै बुंदों दा बे बाथ्रायाव जोंहा बुंनो गोनाङा जाहैबाय जे क'क्राझारखौ एसटि मोननायाव गासै बर'फ्रा रंजादों आरो रंजानांगोन जोंथ' लुगैदों इउपिपिएल आरो आबसुआल' बमा गावना रंजानानै जेसेबांखिनि खालामदों गासै बर' हारियानो नांगौब्ला बेखौ बैसागु खुंनांगौमोन बर'नि थाखाय मोनसे बैसागुनि सानमोन बियो रंजानायनि सानमोन आरो बेखौ दिनै बेयाव रावहाबो दाय गैया बेनि थाखाय सोरखौबा माने बदनाम होनांगौ होननायनि खोथा गैया आरो बे हिसाबै हाग्रामाया जिखिनि बाथ्रा बुंदों बिथांमोननि बायदिब्ला जुदि इउपिपिएल आरो आबसुनिनो जुदि दिनैनि ड्राफ्टिंआव जुदि जरितब्ला थांनाय 2007नि जि मोनसे ड्राफ्ट ओंखारदों बे ड्राफ्ट बायदिबा हाग्रामाया इनभल्भ दंमोन हाग्रामा पार्टिया बेयाव इनभल्भ दंमोन आरो बिथांमोननि बे इनभल्भमेन्टआ जाहैबाय क'क्राझारा एसटि थालायामोन एसटि नंलामोन जेनेरेलसोमोन लखिमपुरावसो थांबायमोन दिनै हाग्रामानि सिन्ताधारा बायदिब्ला
जोंनि ओनसोलाव मोनसेबो माने एसटि रिजार्भ थायामोन नाथाय इउपिपिएलनि नाजानायाव इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरनि नाजानायाव दिनै क'क्राझारखौ जोङो एसटि मोननो हाबाय दिनै जोङो गोजोनबाय दिनै बे हिसाबै हाग्रामाया जोंखौ जिखिनि बाथ्रा बुंदों इउपिपिएलखौ बेयाव माने बेयो जोंनि थाखाय दुखुनांथाव जोङो बुंदों जे बे ड्राफ्टिंआव जोङो क'क्राझारखौ लानानै जोबोद खुसि जोङो गोजोनदों खारन जोंना एसटिआ थाबाय जोंनि थाखाय मोनसेल' एसटि दंमोन आरो दिनै बिथांमोना मोनसे खोथा बुंबाय थादों जों बेखौ बुंनो गोनां जायो जे बिटिआर कनफाइन खालामनानै लकसभाखौ मोननै दानांगौ आरो बेखौ जोंबो लुगैयो नाथाय बिटिआरखौ बिथांमोना मिन्थिना मिन्थिया गावनि आखाइजों गाव सिगनेचार खालामना लाबोदों माबाया हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसिखौ आरो बे बिटिसिआ 6 सिडिउल आरो बे 6 सिडिउला एमेन्डेड मोनसे 6 सिडिउल इन्डियान कन्स्टिटिउसननि बायदिब्ला बे 6 सिडिउला हाजोआरि ओनसोलाव जायोमोन आरो बेखौ जोंनि बिटिसि होननाय मोनसे एमेन्डेड मोनसे माबा 6 सिडिउल बानायदों बेयो जोंनि बानायनाय आरो बे हिसाबै दिनै जोंनि 6 सिडिउलाव बुंनो थाङोब्ला बर' हारिया जों दिनै बुंनांगोन हाग्रामाखौ जायफोर समस्थियाव थांनाय दिनाव आन्दलनाव मुंख्लं जादोंमोन गोबां मानसि जेल जादोंमोन जिनाहारि जादोंमोन बेफोर समस्थिखौ दिनैनि बे 6 सिडिउल एमेन्डेडआव हाग्रामाया 6टा समस्थिखौ जेराव भारत संबिधानाव गैफेरा रिजार्भ नन एसटिनि रिजार्भ खालामना लाबोदों बै ओनसोलनि बर'फ्रा जुग जुग राजनितिकभाबै दिनै डिप्राइभ बे दायनिगिरिया हाग्रामा दिनै बिथाङा जिखि बुङा बै ओनसोलनि बर' रायजो राजानि सेक्रिफाइसखौ दैयाव गारनाया हाग्रामाया गारदों खारन जेराव नन एसटिनि थाखाय जेनेरेलनि थाखाय भारत संबिधानाव गैयामोन भारत संबिधानखौ संशोधन खालामनानैब्लाबो बिथाङा नन एसटि रिजार्भ खालामना लाबोदों आरो बेनिखायनो दिनै जेराव नन एसटिनि माने रिजार्भेसन शब्द गैयामोन बेयाव बिटिसिआव दङ आरो बे हिसाबै दिनै बिटिसि ओनसोलाव लकसभायादि बिटिसि कनफाइन जाथारनांगौ होनना बुंनाया बेयो बिटिसि दफायाव गैया दिनै इलेक्सन कमिसना जेरै सुबिदा बेबायदि खामानि मावदों आरो बे हिसाबै इउपिपिएलआ दिनैनि दिनाव अदालगुरियाव माने लकसभायाव बाहेरा माने अदालगुरिनि बाहेरा बा बिटिसिनि बाहेरा माखासे समस्थिखौ लानानै दरं दादों बेयाव कुनु पध्य इउपिपिएलआ जड़ित जानो हाया आरो बेयाव इउपिपिएलनि आखाइ गैया खारन बिटिसिआनो एमेन्डेड बे बानायनायसो दिनै बेखायनो बिथांमोना इलेक्सन कमिसनारा अदालगुरिखौ दरं बानायनानै बिटिसिनि माखासे समस्थिखौ बिटिसिनि बाहेरा समस्थिफोरजों दाजाबनानै लकसभा बानायदों बेनिखायनो दिनै बिथांनि जि सन्देह बिथांनि जि बुंनाय बियो नंखाय आरो बे कुनु इउपिपिएलआ बेयाव जड़ित गैया बिथांनि बुंनायजों जोंनि कुनु रायजो राजाफोरा जाहाथे भुल सिन्ताधारायाव थाङा बेखौ जों खावलायदों जोंहा एसे दुखुआ बेनो जों जेरै लुबैदों बेबादि माखासेया जायाखै खारन बे जिअग्राफिकेल मोनसे सिमा थाबाय एसे एनै हाबसन हुबसना थाङो गोदोबो दंमोन दाबो जादों बेयाव जोंहा बुंनांगौआ बेल' खैथामान एरियाया जोंनि थाखाय एसे उल्थां फाल्थां जादों बेखौ जोंहा 11 तारिखसिमहालागै जिहेतु जोंनो समाय मोनसे होदों अजुराबती बेयाव जों हानायसिम इउपिपिएल हिसाबै जोंनि सुबिदा बायदियै जोङो चिफ इलेक्सन कमिसनारनि खाथियाव आर'ज खालामगोन जायफोरा मोजाङै सिन्ता खालामाखै बिथांमोना खालामगोन गावबा गावनो दिनै जों नुनायाव हाग्रामाया जि पलिटिक्स खालामदों हाग्रामाया जाहैबाय फैगोन दिनाव हाग्रामानि भबिसत गैया जेरावहा 17 बोसोर हाग्रामाहा जिखिनि बिटिसिखौ सालायलांबाय बेयाव बुजिनो गोनां मिन्थिनो गोनां मोननांगौ रावहाबो जेबो गैला हाग्रामाजों भबिसत जेबो जाया बेखौ मिन्थिनानै दिनैनि दिनाव रावबो हाग्रामाजों गैया बेनिखायनो बोरैबा हायो नामा हाग्रामाया रायजो राजाफोरखौ आरो खनसेबाव फिन मिसलिड खालामनो थाखाय बेखौ बिथाङा नाजाबाय थादों आरो आंनि फोथायनाय जोंनि रायजो राजाफ्रा एसेबां जाम्बा नंला गतिके बिथांनि बुंनायजों रावबो मिसलिड जाया हाग्रामायाथ' आबसुखौ
रायनाया दिनैनि खोथा नङा जेब्लानो मोनसे सिचुवेसन जायो अब्लानो आबसुखौ बिथाङा रायनायाव अयभास दङ आरो बिथाङा दिनै आबसुखौ रायनानैनो बोरायलायफैबाय आरो आबसुखौ नंनाय नङि बुंगोन खारन बिथांनि जेसेबांखिनि मावनाय दांनायाव दुलाराय बर' फरायसा खौसे आफादा हारिनि जानानै बिथांनि मावनायाव गोजोननो हायाखै सापर्ट खालामनो हायाखै बेनिखायनो बिथाङा आबसुखौ डाइरेक्टलि माने गाज्रि मुं बुंनानै रायनाया बिथांनि सभाब आरो बे रायनायजों हारिखौनो रायनाय जादों खारन दुलाराय बर' फरायसा खौसे आफादा हारिनिनो मोनसे सिनस्रि हारिनि थांनाय थैनायाव जेब्लायबो दङ दुलाराय बर' फरायसा खौसे आफादा आरो आंनि बेक्तिगतैबा बिथाङा आबसुखौ रायनाय माने बर' हारिखौ रायनाय आरो बे रायनायजों बर' हारिखौ फोजोबस्रांनायनि मोनसे सिन्ताधारा बायदि नुहुरो हाग्रामानि साननायखौ जोंथ' लुगैदों सिगाङावबो जोङो बुंदों जोंहा जोंनि चिफ बिथाङानो बुंदोंमोन जोङो बिटिसिआव मोननै लकसभा मोनगोन मोनसे अदालगुरि मोनसे क'क्राझार आरो बेखौनो जोंबो बयबो बरायदोंमोन हास्थायदोंमोन आरो लास्ट मुहुर्तआव दिनै जों दरं नुनो मोन्दों जोंनि समस्तिया दरं लकसभा जादों आरो बे दरं जानायाव जोंहा एसे दुखु मोन्दों आरो बेनिखायनो जों दिनै बुंदों हानायसिम दिनैनि दिनाव अदालगुरि मुंजोंनो जोंनि लकसभाया जानायखौ जों जेब्लाबो लुबैदों